खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी थांनाय 2025 आरो 26 मायथाइनि जा बिटिसिनि रां बावजा एबा एसओपीडी महरै दैथाय हरजानाय आसाम सरकारनिफ्राय जा रां बावजा बे रां बावजायाव गासै 5,333 कोटी रां मोननो हादोंमोन गासै सेलारि लानानै आरो नाथाय आथिखालनि जा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय एसओपीडी रां बावजा महरै दैथाय हरदों गासै 4,028 कोटी दा बे समाव फारागथिया 1,305 कोटी रां खम मोनबोनो हादों बिटिसि सरकारा बे समाव फिन मख'बावोदि थांनाय 2025 मायथाइ 25 आरो 26 मायथाइनि जा रां बावजा आसाम सरकारनिफ्राय एसओपीडी महरै मोनबोनो हादोंमोन बेनि गासै रांनि अनजिमाया जाहैबाय 5,333 कोटी रां मोनबोनो हादोंमोन बहा मोनबोदोंमोन नाथाय आथिखालाव मोनबोनो हादों गासै 4,028 कोटी बेखौ लानानै आथिखालाव राजखान्थिनि फोथाराव गोबां सावरायनायखौबो नुनो मोननाय जादों आरो जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा मोनबा गेरेन्टि मावफुंनायनि खोथा होदोंमोन आरो बेखौ लानानैबो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङाबो बे 4,028 कोटी रांजों जाहाथे मोनबा गेरेन्टि होनायखौबो मावफुंनो हायो बेखौबो बाथ्रा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों राजु कुमार नार्जारी बिथाङा थारैनो थांनाय 2025 आरो 26 मायथाइनि रां बावजाया बहा बेसेबां मोनदोंमोन बे समाव बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि जोहै एसओपीडी आरो सेलारि हेडआव गासै 4,160 कोटी रां मोननो हादोंमोन लोगोसे 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि जा बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थाखाय गासै 1,143 कोटी रां मोनबोनो हादोंमोन लोगोसे आरो रिहेबिलिटेसननि थाखाय गासै 30 कोटी आरो गासै मिलायनानै 5,333 कोटी मोननो हादोंमोन नाथाय बे समाव 2026 आरो 27 मायथाइनि जा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारनि दैदेननायाव 5,333 कोटी रांनिबो बांसिन मोनबोनांगौ जायगायाव नाथाय खम मोनदों 1,305 कोटी रां खम मोनबोनो हादों बिटिसि सरकाराव आरो बे समाव गासै 4,028 कोटी रां मोननो हादों आरो बे 4,028 कोटीयाव गोबां डिपार्टमेन्टनि दङ जे सेलारिबो दङ जेराव जोंनि बिटिसिआव गोबां साख्रि मावनाय बिथांमोननि सेलारियाबो बेयाव एड दंफायो आरो बेयाव माखासे खोब खम रांजों माखासे जौगाथाय खामानिखौ मावनो हागोन मानो होनना बुङोब्ला बिटिसिआव खमैबो सेलारि महरै कोटी रां गोनांथि जायो आरो बे समाव बिटिसिआव दानि बाजेटखौ नायोब्ला खोब खम जौगाथायनि खामानि मावनो हागोन मानो होनना बुङोब्ला 1,000 कोटीनिख्रुइबो बांसिन खम बाजेट मोननो हानाया थांनाय 2025 आरो 26 मायथाइनि जा बाजेटखौ नायोब्ला 1,000निबो बांसिन बिटिसिआव कोटी रां खम मोननो हानायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों सरकाৰৰ बाजेटটো মই কম আমি যিমান দূৰ জানো অসম চৰকাৰৰ যেনেকৈ বিচাৰিছে দিল্লীৰ পৰা এই হিচাপত পইচা পাবলৈ সক্ষম হোৱা নাই বহুত কম পাইছে বুলি আমি জানো যেনিবা যোৱা বছৰত 100 টকা পাইছিল অসম চৰকাৰে দিল্লীৰ পৰা তো 100 টকাতকৈ কমত আহিছে 80 টকা মাত্ৰ পাইছে ইহঁতে বহুত কম তো এই হিচাপত আপুনি বিটিচিওতো কম পাব যেনিবা যোৱা বছৰ বিটিচিয়ে 100 টকা পাইছিল হয়তো 100 টকা নাপাবও পাৰে এইবাৰ কিন্তু বঢ়াবহে লাগিছিল 110 বা 120 হ'ব লাগিছিল কিন্তু মই যিমান দূৰ জানো গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ পৰা অসম চৰকাৰে যেনেকৈ পাইছে প্ৰপৰ্চনেট পাব লাগে এই হিচাপত পোৱা নাই কম পাব কম পাইছে বুলি জানো বিটিচিও মই আশা কৰা নাই ভাল বাজেট হ'ব বুলি যেন হওক আমি কম হলেও এটুটি আমি এই বছৰটো চলাব লাগিব কম বাজেট পালে আপুনি সুখী হ'ব জানো বিটিচি উন্নয়নৰ কাৰণে মই কি কৈছে সুখীৰ কথা নহয় মই কাম কৰিম পইচা কম হলে কি হ'ব কিন্তু মই বিচাৰিছে কন্ট্ৰেক্টৰ বিচাৰিছে মই বাকীত কাম কৰা মানুহ বিচাৰিছোঁ অহা বছৰত দিম মই কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত কম নহয় পইচা কম হলেও কামটো কৰিম কাম বাধা নহয় বাকী কৰিব লাগিব মই গৈ হেড দিম